दिनै एबसु खालामनानै जाय फेमिलिया मा क्लियार जादों बिथांमोननि न'खरनो साख्रि हो न'खर साख्रिखौ नांथ'ला जोंनो नाथाय एक्स एनडिएफबि आदामोननो साख्रि हो एबसुनि मा क्लियार फेमिलिनो साख्रि हो एनडिएफबिनो मा क्लियार फेमिलिनो साख्रि हो दिनैहाय एक्स एनडिएफबि आदामोनखौ दाउ फिनाय अमा फिनाय माबोरै फिनांगौ बेखौ फोरोंदों एनडिएफबिया 35 इयार्स संग्रामाहाय अमा फिनो दाउ फिनो थाखाय खालामदोंमोन नामा देरसिन लासिं सिं जाय रायजो राजा दिनै राजा लामा जथेहैदों रेल साइथिं जथेहैदों दिनै आदामोना हाग्रायाव थांनानै संग्राम खालामनानै फैदों बिथांमोनखौ लासिं सिं खालामनाय जादों प्रमद बर'नि इउपिपिएल सरकाराहाय जोंना राजा लामा जथेनाया दाउ फिनो अमा फिनो थाखाय जों राजा लामा जथेयाखै बे सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'नि सिगां आं नोंथांमोननो दहाय फुङाव मोनसे भिडिअ होदोंमोन थारमाने इउपिपिएल हान्जानि मानसिफ्रा बा बिएसइउनि मानसिफ्रा इउपिपिएलआव जबदान जानायनि उनाव गोबां खौथि एबा लाख थाखा लानानै भाइरेल जानाय भिडिअखौ नोंथांमोना नुनो मोन्दोंमोन ससियेल मिडियानि गेजेरजों बे भिडिअनि सायाव आं दहाय फुङाव मोनसे भिडिअ होदोंमोन दायो बे भिडिअनि मोनसे क्लेरिफिकेसन मोनफैदों क्लेरिफिकेसना बेनो जाहाथे माने बे थाखाया फुरानासोमोन सिगांनि दानि नङा होननानै बिथांमोना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों नोंथांमोना गोबां नुखाबायबो जानांगौ बा गोबां नुवाखैबो जानांगौ थेवबाबो नोंथांमोना अननानै नैबे भिडिअखौ माने जाय बिथांमोना भाइरेल जादों फैसानि मुङै बा फैसाखौ लानानै इउपिपिएलनि नामै भाइरेल जादों बे बिथांमोना बे फैसानि सायाव माखासे क्लेरिफिकेसन होदों नोंथांमोना जाहाथे दिनै भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला निश्चय बुजि मोनगोन बेखायनो जाहाथे माने नोंथांमोना नायनायनि गेजेरजों मा बुजियो सोर मा सानो बिनि गेजेराव नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहरदो रायजो राजायासो मिथिसिगौ सोर बोरै साननानै दं एबा मा बुजिनानै दङ बेखायनो नोंथांमोना जाहाथे भिडिअखौ जोबजासिम नायनानै अननायनि गेजेरजों बिथांमोननि क्लेरिफिकेसनखौ फुरा खोनासंजोबनायनि उनाव नोंथांमोना जाहाथे कमेन्ट खालामगोन होननानै आं आसा खालामहरो दा बेवहाय दहाय बावैसो सिगां फेसबुक मिडियायाव माखासे फट'फोर भाइरेल जादों जोंनि एगेन्स्टै माखासे बेरेखा दोलोफ्रा जोंनि टीमनि बिराद गोख्रैथि खामानि मावनायखौ नुनानै जोंखौ माने जोंनि गोख्रैथिखौ लाखिनो थाखाय बा जोंनि गोख्रैथि खारनायखौ मरेल डाउन खालामनो थाखाय माखासे खैसार साजायदों खैसारा जाहैबाय जोंनि फुराना फट'जों आरो नैबे जों दाख्लै जयेन जानाय बिपिएफ हान्जानिफ्राय जों इउपिपिएलआव जयेन जानाय बे फट'जों सरजाबनानै जोंखौ माखासे पिक्सारखौ भाइरेल खालामना होदों बे भाइरेल खालामनायाव आं मोननैल' खोथा बुंगोन मोनसेया जाहैबाय बिसोर जोंनि गोख्रैथि जोंनि खामानि मावनायखौ नुनानै गोख्रैथि खामानि मावनायखौ नुनानै माखासे बेरेखा हान्जानि दोलोनि मानसिफ्रा जोंखौ मरेल डाउन बा मरेल डिग्रेड खालामनानै जोंखौ बुल बुजा-बुजि खालामनानै जोंनि स्पिडि खामानि मावनायखौ हमथानो नागिरदों बिसोरो जोंनि स्पिडि खामानि मावनायखौ नायनो हायाखै जायनि फलाव बिसोर बिदि खैसार साजायनो नागिरदों आरो नैथियाव जाहैबाय जोंनि बे पिक्सारखौ होनायाव बाहायनो हादों बे स्ट्रेटेजिया जाहैबाय जोंनि गोदानै फैनाय जयनिं जानाय वार्कार्सफोर आरो माखासे फुराना एक्जिस्टिं वार्कार्सफोर बे मोननैनि गेजेराव जोंनि गेजेराव बुल बुजा-बुजि खालामनो हादों बिसोर जाहैबाय माने फैसानि गोदानफ्राबो मानो फैसा मोनो पुरानाफ्रा मानो फैसा मोना नाथाय बै पिक्सारा जोंनि पुराना फट' बेखौथ' बिसोरो बुंथिनानै होआ बे जाहैबाय सेकेन्डआव जाहैबाय जोंनि वार्कार्सफोरनि गेजेराव जेनेबा जोंनि दानि गोदानै जयेन जानाय जोंबो जेनेबा बिएसइउनिफ्राय फैदों सोरबा इउथ बिपिनिफ्राय फैदों सोरबा बेलेग हान्जानिफ्राय फैदों इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैदों दा ओमफ्राय बेजों आरो फुराना एक्जिस्टिं वार्कार्सफोर बिसोरनि गेजेराव जोंनि गेजेरावहाय बिसोरो माखासे बुल बुजा-बुजि देखायनो हादों आरो बुल बुजा देखायनाया जाहैबाय माने मोननैनि गेजेराव बुल बुजियाव जानाय जेनेबा खामानि गोख्रैथि मावनाया एसे लासै जाथों दा दिनै जों जेरैबायदि जयनिं खालामगासिनो दं जेनेबा दाख्लैसो उदालगुरियाव 500नि बारा जयनिं जाबाय जेनेबा आरो बिनि उनाव नै दा जोंहा बेंटलाव जानो थांगासिनो दं नाथाय बिसोरनि माखासे बेफोरबायदि जोंखौ खैसार साजायनाया जोंखौ हमथानो हानाय नङा आरो बेफोरबायदि माबानि थाखायनो आखलनि थाखायनो बेफोरबायदि माखासे बिसोर थिरांथा लानायनि थाखायनो जों दिनै बिपिएफ हान्जानिफ्राय इउपिपिएल हान्जायाव जयेन जानो गोनां जादों गोदोनिफ्रायनो बे आखला बिसिनाव दङ सोरनिबा पार्सनेल हक बा सोरनिबा माबा हक बेखौ बिसोरो इसु खालामनानै पलिटिक्स गेलेनो नागिरो बेफोरबायदि माखासे बिसिनि माने आखलफोरनि थाखाय जोङो दिनै बिपिएफ हान्जानिफ्राय जोङो इउपिपिएल हान्जायाव जयेन जादों नाथाय बे जोंनि इउपिपिएल दोलोआव बिदि खुनु सोरनिबा पार्सनेल इसुखौ लानानै बा सोरनिबा न'खरनि प्रब्लेमखौ लानानै जों खुनु बेयाव पलिटिक्स गैया जोंनि इउपिपिएल दोलोआव ओरैबायदि दोलो जेराव खुनु बेवहाय माने थाखा फैसाजों माबानाय बेफोर गैया आरो जोङो सासे इएमनि गामियाव दंफैयो बे गामिनि नामानो जाहैबाय बिक्रमपुर गामि जोंनि बिडिसिनि फरेस्ट डिपार्टमेन्ट इएम सारनि गामियाव जों दिनै दंफैयो दिनैजों जों सानथाम जाबाय बे गामिनि रायजो राजाजोंहाय
जे जोंनि इएमआ गावनि उसुङाव मा मावदों मा मावाखै बिनि खबर लानो थाखाय जों दिनै सानथामनिफ्रायनो बे गामियाव मिटिं खालामनाय जाबाय थादों आरो बिनि उनावहाय दिनै बे इएम सारनि गामियावहाय 86 टा नखर दिनै UPPL नि खामानि मावनायखौ मोजां मोनाखै जायनि थाखाय बिथांमोना फेरेंगा सारनि गामिनि रायजो राजायानो UPPL आव थाङालासिनो BPF आवहाय सरकार गैयै पार्टियाव दिनै बिथांमोना जयेन जाफैदों दिनै आं बेनि गेजेरजों फंसे बाथ्रा बुंनो सानदों नोंथांमोना दिनैनि दिनावहाय अरुणोदयनि फेक मोनसे फर्म रानदों मिसा नंखाय अरुणोदयनि नोंथांमोना फर्म रानगासिनो दङ जुदि नोंथांमोना मडेल कोड अफ कन्डाक्टखौ भायलेट खालामखाबायब्ला हायोबा आं मोनसे खावलायगोन जोंनि बे गामिनि इएम सारखौहाय नोंथांनि गामियावनो नोंथाङा दासिमबो दिनैहाय सेन्ट ग्रेभेल थरसेबो खोलैनो हायाखै सीसी ब्लक बानायफैनो हायाखै बे गामियाव नोंथांनि उसुङावनो बे फेरेंगा सारनि न' खाथिनिनो गामि बा फेरेंगा सारनि गामियावनो फेरेंगा सारा गावनि गामियावनो जेबो मावाखै अब्ला जोंनि रायजो राजाया साननाया गाहाम गावनि गामियावनो जुदि जेबो मावाखैबा गुबुन गामियाव मा मावहैगोन आरो आङो बे गामिनि रायजो राजाजों सावरायनानैहाय मोनसे खोथा मोनथिनो मोनबावदों जोंना इएम साराहाय बे गामिनि गोथैसालि दंमोन गोदोनि समाव BPF सरकार थानाय समाव बे गामिनो गोथैसालि हिसाबै जोंना BPF आ हगारना होदोंमोन बेखौ खोनानो मोननाय बायदिबा जोंना फेरेंगा साराहाय गोथैसालिखौ गावनि नाम खालामहां जानानै दङ बेयाव आं मोनसे खोथा खावलायनो सानदों फेरेंगा सारखौहाय नोंथाङा बा नोंथांनि पार्टियाहाय जुदि इसिबां गोहो दंबा हा सेनो हालायनाय जुदि नोंथांनि पार्टिया दङब्ला गोहो बै गुवाहाटीनि जेलाव थानाय NDFB आदामोनखौ बख'नानै देखायना दिनै बिथांमोननि केसखौ फोजोब गोहो दङब्ला नोंथांमोननि सरकारा गोहो दङब्ला जेलाव थानाय रन्जन दैमानि सार बिथांमोनखौ बख' नोंथांमोननि सरकारा गोहो दङब्ला दिनैहाय NDFB नि मार्टियार फेमिलि मोननो साख्रि हो नोंथांमोननि सरकारा गोहो दङब्ला दिनै NDFB आदामोननो साख्रि हो नोंथांमोननि सरकारा गोहो दङब्ला दिनै एबसु खालामनानै जाय फेमिलिया मार्टियार जादों बिथांमोननि न'खरनो साख्रि हो नोंथांमोननि UPPL सरकारा जुदि गोहो दंब्ला दिनै नोंथांमोना BDC आव इलेक्शन खालामबाय थादो जेबायदि नोंसोर दिनैहाय सुक्ति जानायनि उनाव नोंथांमोना पावाराव फैनायनि उनावहाय प्रमद बर'आ जेब्ला चिफ जादों BDC नि बिनि उनावहाय दिनैसिमावहाय BDC आव खेनले 6 बार 7 बार इलेक्शन जाना थांबाय नोंथाङा जुदि जों बर'नि थाखाय सानमारोब्ला नोंथाङा मालाबाबो इलेक्शन खालामनाय नङामोन ओंखायनो आं खावलायदों गोहो गोनां सरकार UPPL सरकार नोंथांमोना गोहो दङब्ला जेलाव थानाय आदामोनखौ बख' गोहो दङब्ला दैमारि सारखौ बख' गोहो दङब्ला NDFB आदामोननो साख्रि हो नोंथांमोनाथ' बुंदोंमोन घरे साख्रि होगोन न'खर साख्रि होनायनि बाथ्रा बुंदोंमोन दे न'खर साख्रिखौ नांथ'ला जोंनो नाथाय एक्स NDFB आदामोननो साख्रि हो एबसुनि मार्टियार फेमिलिनो साख्रि हो NDFB नो मार्टियार फेमिलिनो साख्रि हो गोहो दङब्ला बेखिनिखौ बुंनानै आं रायजो राजानाव खावलायबाय फैबाय थानाय 7 मेनि जे इलेक्शन दङ जोंहा बेयावहाय जाहाथे बयबो नांगोलै सबियाव भट होयो बेखौ खावलायबाय परिबर्तना बेनो रायजो राजानि सिगाङाव बुंदोंमोन परिबर्तन दरकार UPPL सरकार होनानै रायजो राजाया सानदोंमोन जे परिबर्तन जागोन रायजो राजानि जाय दिनै गरिब थाखोआव दासिमबो लेबार मावनानै जागासिनो दङ अन्थाइ देख्रुबनानै जादों दिनैसिम जौ फानना दाउ अमा फिसिना गावनि न'खर संसारखौ सालायगासिनो दङ बैसोर बायदि रायजो राजाया सानदोंमोन इलेक्शननि सिगां परिबर्तन जागोन नाथाय दिनै जों मा नुनो मोनखो परिबर्तना रायजो राजाया जायाखै परिबर्तना सोरहा जादों UPPL नि लिडार सोरबा एल्ट' सालायोमोनबा दिनै एल्ट'निफ्राय दामिसिन गारि जाबाय सोरहाबा दिनैहाय प्रमद बर'आ बुंदोंमोन जोंनि BDC खौ सुइजारलेण्ड बानायगोन 100 दिनल' समाय हो दिनै प्रमाण मोनबाय रायजो राजाया UPPL आ BDC खौ सुइजारलेण्ड बानायाखै नाथाय UPPL नि लिडारफोरा सुइजारलेण्ड थांनो थाखाय लाख फैसा बुथुमगासिनो दङ UPPL आ इलेक्शननि सिगां बुंदोंमोन मोनफ्रोमबो गामियाव UPPL सरकार फैनायनि उनावहाय गंनै ट्रेक्टर मोनगोन मोनफ्रोमबो गामि न'खर जार्सि मोसौ घरे जार्सि घरे गाखिर बुंदोंमोन घरे पुखुरि घरे मास अमा फिनाय दाउ फिनाय दिनै आं प्रश्न खालामनो सानदों रायजो राजानावहाय मोनबैसे गामिया दिनै UPPL नि ट्रेक्टर गंनैखौ मोनखो मोनबैसे गामिया दिनै UPPL नि दैदेननाय सरकारनि मोसौ जार्सि मोनखो मोनबैसे रायजो राजायाहाय सोर साबसे रायजो राजाया दिनै बोरमा अमा दाउ फिसिनो मोनखो बेनो नामा दिनै परिबर्तन सरकाराहाय NDFB आ 35 बोसोर संग्राम खालामदों दासिमबो जेलाव दङ दिनैहाय एक्स NDFB आदामोनखौ दाउ फिनाय अमा फिनाय माबोरै फिनांगौ बेखौ फोरोंदों
एनडिएफबि 35 इयार्स संग्रामाहाय अमा फिनो दाउ फिनो थाखाय खालामदोंमोन नामा लासिं सिं खालामदों जोंखौ बे इउपिपिएल सरकाराहाय आरो बिनिफ्राय देरसिन लासिं सिं जाय रायजो राजा दिनै राजा लामा जथेहैदों रेल साइथिं जथेहैदों दिनै आदामोना हाग्रायाव थांनानै संग्राम खालामनानै फैदों बिथांमोनखौ लासिं सिं खालामनाय जादों प्रमद बर'नि इउपिपिएल सरकाराहाय जोंना राजा लामा जथेनाया दाउ फिनो अमा फिनो थाखाय जों राजा लामा जथेयाखै 35 इयार्स संग्रामा अमा फिनो दाउ फिनो थाखाय खालामाखै आदामोना सिबाय दुखु खस्थ'जों दङ दासिमावबो साख्रि मोनाखै रिहेबिलिटेसन मोनाखै दा जोबोद दुखुआव दङ नंखायनो आं खावलायो रायजो राजा जोंहा इउपिपिएल बा प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल परिबर्तन सरकारखौ जोंहा बिडिसिनिफ्राय बोखारफिननांगौ बिएसएमनि लिडारफ्रा इउपिपिएलआव हाबफैदों दा बिनि सायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया दिनै बिडिसिआ दुरबल अबस्था जानानै दङ दिनै बिडिसिआ जेबायदि लोरबां पावारलेस बिडिसि 16 दा डिपार्टमेन्ट स्टेटआव दङ दिनै जोंहाहाय सेन्ट्रेल सिलेक्शन बोर्ड स्टेटनो हरदोंमोन जाय बेक्तिया बुजिदों बिडिसिआ दुरबल जादों बे बेक्तिया दिनै बिपिएआव दङ जाय बेक्तिया थाखा फैसानि सायाव साननाय दङ बिथांमोना इउपिपिएलआव थांदों मानो होनबा इउपिपिएलआ रायजो राजानि थाखाय खामानि मावाखै बेक्तिगत स्वार्थ माबोरै थाखा फैसा खालामनो हायो बेखिनि खामानिसो बिथांमोना मावगासिनो दङ ओंखायनो जाय थांदों बिथांमोनाव जा बुंनांगौ गैया बिथांमोना सासे सानै थांदों खिन्थु जोंनि बिपिएफआवहाय नै दाख्लै बावैसो बारा गोबाव सम जायाखै साबा डक्टरेट डिग्री फरायबाय थानाय पिएचडि फरायबाय थानाय साबा बिथांमोना बिपिएआव जगदान जादों दिनैहाय जोंना एमएससि खालामनाय एमए खालामनाय बिए खालामनाय बिएससि खालामनाय बा एक्जिस्टिं स्टुडेन्ट बिए बिएससिनि एमए एमएससिनि दिनै जोंनि बिपिएफ राजखान्थि दलावहाय बिथांमोना उइदाउट एनि कन्डिशन नोंथांमोनाबो सोंहैनो हागोन जाय जइन जादों उइदाउट एनि कन्डिशन बिडिसिनि पावारलेस जानायखौ पावारफुल खालामफिननायनि सार्थआव बिथांमोना दिनै बिपिएफआव जइन जाफैदों मानो होनबा बिथांमोनाबो मोनसिगौ बिपिएफआल' मोनसे राजखान्थि दल जाय दिनै बिडिसिनि पावारखौ गोरायै लाखिगोन आरो लाखिफिनबावगोन